उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै लुफुंजानाय गाहाय मावखुलिखौ दिनै बेखेवबाय। उदालगुरि शहरनि सोनाब फारसे साखाथियाव थानाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि गोदानै लुफुंजानाय गाहाय मावखुलिखौ दिनै बाथौ धोरोमारि नेमखान्थि बायदियै मोनसे गेवलां हाबाफारि लानायनि गेजेरजों बेखेवनाय जायो। दिनैनि बेखेवनाय हाबाफारियाव गाहाय आलासि थामहिनबा बेखेवगिरि महरै बिटिआरनि मावफुं सोद्रोमा डक्टर नीलुत स्वर्गियारिया बाहागो लानानै बेखेवनानै होनायखौ नुनो मोननाय जायो। मख'नो गोनांदि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गंफ्रोमबो बियाबफोरनिफ्राय बाथौ सिबियारि रायजो राजाफोरजों लोगोसे गोबां सानसुमै मेलेमजिबि दैदेनगिरिफोराबो हाबाफारियाव बाहागो लानाय जायो। बेराफारसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि आफादगिरि गहिन चन्द्र बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला गोलाव समनिफ्रायनो उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गाहाय मावख'नि गोनांथि जानानै फैनाय जेंनाया दिनैनि सानाव बोस्रांजाबाय होनना फोरमायो। जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा गोबाव समनिफ्रायनो जोंहा मावखुलि दंब्लाबो जिरायग्रा जायगा स्पेसफोरा मोजां नङामोन आरो बिदि जोङो खोब कन्जिनियेल एटमस्फियाराव सावरायनायनि जों बेफोरबायदि आबहावाखौ मोनामोन। बे आंखाला बिराद गोलाव समनि। बे गोलाव सम आंखालखौ जोङो थांनाय सेथि मावफुं मेलाव सावरायलायनानै जोङो जोंनिनो बे जथुमसालिजों नांजाबना थानाय मोनसे खथाखौ जोङो जोंनि गाहाय मावखुलि हिसाबै जोङो लुफुंना लानो हाबाय। जोंनि थाखाय बियो गोजोनथाव आरो बेवहाय जोंनि मानगोनां इएम डक्टर नीलुत स्वर्गियारिया सिलिं होनायाव जोंखौ मदद खालामबाय आरो जोंनिनो सिबियारिफोरा फेन फांखा होनानै जोंखौ मदद खालामबाय। जों सानदों जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि एगजिकिउटिभ मेम्बारफ्रा ज' जिरायनानै बाथौ सिबियारिफोरखौ सम सम लेंहरनानै जोंनि माखासे इसुफोरखौ लानानै जोङो सावरायनायनि थाखाय जोंहा मोनसे खाबु जाबाय, जायगा जाबाय, अफिस जाबाय आरो मोनसे मोजां अफिस थायोब्ला बे अफिसनि गेजेरजों जोंहा सावरायनाय हाबाफारि लानाय बेफोरखौ मोजाङै मावफुंनायाव जोंहा मदद जायो। बेखायनो जों दिनै गोजोननाय मोनदों जे जोङो मावखुलि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि मावखुलिखौ मोननो हानानै गोजोन्थों। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा भैरबकुन्द थानसालि लुनाय बे हाबाफारिया जोंहा सोलिगासिनो दङ। बे हाबाफारिया जों रायजो राजानि दानखेन्दा खांनाय बे मददजोंनो लुनाय हाबाफारिया सोलिगासिनो दङ। दा जोङो जोंनि बिटिआरनि चिफ मानव गेदेर प्रमद बर'नो जोङो बिदिहाय लाइजाम होदोंमोन रां अनसुंथाइ बिनानै आरो बिब्दिहाय बिथाङा जोंनो गिबियाव जोंनो 50 लाख होनायनि खोथा होदोंमोन, उनाव 30 लाख होनायनि खोथा जाहैबाय। दा 30 लाखखौ जोङो थानसालि लुनायनि थाखाय नङा थिग, बेवहाय मोनसे जोंहा माने आलासि जिरायसालि न' हिसाबै जोङो माने लुनायनि थाखाय थि खालामदों। खिन्थु दा खोथाया जाबाय मा, बे 30 लाखआबो प्रसेसा आवगायदों। दा जाय कन्ट्रेक्टर एबा थिखादार बियो मावनो एसे गोनो गोथो जादों। माने बिसायख'थि खाथि सफैनाय लोगो लोगो उनथिं सोर फैगोन सोर फैया, बिलखौ मोनगोन ना मोना बेखौ लानानै गोनो गोथो जानानै दङ। दा बिथाङा आखाइ होआखै बिदि जानानै दङ। बे जोंनि थाखाय एसे साननो गोनां जाबाय आरो जायोब्ला जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा जोबोद मोजां जागौमोन आरो। गोजोन्थों।